बाजारनि इउटिउब चेनेलाव बरायनाय थाबाय। जों दा बिरांगाव बाजाराव मोनसे दखान गोदान खुलिदों। बे दखान गोदाननि दुवार मुखुलि जानो थांगासिनो दं। स्पेशल माबा मोनसे रेस्टुरेन्ट ओरैबायदि गोथाव गोथाव मोनजागोन। दा जाहैनायनि दखान गोदानाव मा दं नायनोबा नोंथांमोननो आं देखायनोसै जोंनि बिरांगाव बाजारनि दखान गोदानखौ। दालां थांग्रा खाथियाव दखाननि नामखौ लागायथ'वाखै। नैबेनो बाहाय दङ गासिबो। ओरैजाय हाबग्रा गेटआ नैबेनिफ्राय स्टार्ट। नैबेनिफ्राय स्टार्ट जाबाय। ओरै जाग्रा हाबबाय। नै गाखोग्रा दंलायो सिरि। बयबो जादों नै दुवार मुखुलिनि। दुवार मुखुलि जादों। मा होदोंथाय दुवार मुखुलियाव? हनै माबा सिंग्रा थिंग्रा मोनलाबायदों नै। ओइ साबो लोंदों आबैया। ओइ एवग्राफ्रा नै। ओइ रानगासिनो ओरैजाय दखान गोदाननि एवग्राफ्रा गोदान नै चावमिना। नै बेखौ पास्ता चावमिन पास्ता आरो ओरैजाय मा बिसोर एवग्रा गोथाव गोथाव एवो खोमा। जाफैनोबा जाफैनो हागोन बयबो। गाबोननिफ्रायनो स्टार्ट जागोन दखाना। मा गाबोन दिनैनिफ्रायनो स्टार्ट जागोन। ओमफ्राय नै जेरैबो दं। बल खेला नायनायावबो हाबलांनो हागोन बयनावबो। नैबे रानगासिनो खिन्थागासिनो आंनो। रानथ'दों दिनैहाय खिन्थागासिनो। ओरैहाय बिराद थान्दा एयार कन्डिसन बायदि बार फैयो नै ओरैजाय। बिराद मोजां बार फैयो। ओरैनिफ्राय फैयै जाफैनो हागोन। मम' बानायगासिनो नै मम' बानायगासिनो। जायगा गैथ'वा। मम' बानायगासिनो नै आइटेमा गोदान बानायदों। ओइ सासे फोरोंगासिनो नै। साया गोथाव गोथावथार नै। नै कालारानो जा मोजांखा साया। 10 थाखा लोंगासेयाव। एवगासेयाबो मोजां। नै साया गोथाव गुफुर मोजां मोनखागोन। नैबे दै बथल 10 थाखानि दै बथल। रेक बै लामाथिं थांग्रा नुहुरग्रा। ओरैजाय लामाजों थाङो। ओरैजाय बिराद मोजां एयार कन्डिसन बायदि बार नांखायो बेहाय थान्दानो। दा एसिबो नांलायखाया बेहाय ओरैबायदि जाखायो। दा जोंबो जानो जिरायनोसै र'। नै बिसोर जाबाय दखानदार पार्टि। नैबे लोगो बैथिं जिरायनोसै जों। जोंबो जानो जिरायनोसै बेहाय। ओइ बेबो दखानदार बिरांगावनि प्रसाद दखानदार। गोसोमसो नुबाय नों। आबैयाबो जाखांबाय नै साहा लोंदों दखान गोदाननि पार्टि। जानोसै र' जोंबो। नै आंना मिस्थि जागोनसै दखान गोदाननि। नै बेनो मालिकआ मादै दखान गोदान मालिकआ बेनो। फैयै जाफैनो हागोन। मा एवगोन उनाव मिथिजोबगोन। चावमिन फुचका मम' पास्ता बार्गार। रानगासिनो जानोसै दे जानायखौ देखायथ'ला नङाबा नोंसोर लुगैगोन देनां। दायो बेलासि नङाबा गाबोनहाय बायनानै जाफैबानो जाबाय नोंसोरो।